टेनसनसो जाबाय र' बालाङा बे बोरायनि फिसाजोखौ डेन्जारथार होननानै बुंदों जुदि बियो आंनि लामा गेजेराव फैयो आरो जुदि आंखौ हमनो हायो आंनि प्लेनिंफोरखौ साथिर दिमाग जागोन होनबा बे बोरायनि फिसाजोआ खम नङा बियो जुदि बियो सेकेन्ड बिमा गदाय लाबोनायखौ जुदि बे सिख्लाखौ होखारहरदों खम माल नङा बियो बे सिख्लानि मेगननि नोजोरनिफ्राय साबधान थानांगोन आङो मोनफा मोनफा खामानियाव सुफुंसो आगान होनांगोन नङाब्ला बे सिख्लाया जुदि माबोरैबा मोनथियो बिनि फिसाजोआ आंनि उदैयाव थानाय गथ'आ बिनि बिफानि नङा होननानै मा जागोन सानखांनानै बेफोरखौ टेनसनसो मोनबाय आं थाङै सिगांनो माबोरैबाबा मोनसे चान्स मोनदों सोर फिसाजो बे जुगामिसोहाय आं जुगामि आंबो हारमानिया सोर बे आंथ' आरो बिनि बैसोनिसो जाबावगोन बियो आंखौ होखारनो नाजागोन आंखौथ' सुखुनाय नङा बियो सिख्लाया सुखुनाय माने मा आंखौथ' मेगन थाइसेजोंबो नायनाय नङा बियो गिबि सानखालिनिफ्रायनो होखारनो नाजाखागोन बियो दानिफ्रायनो थाग थियारि थाखा नोङो जुगामि नङाब्ला नोंनि प्लेनिंआव दै जाजोबगोन दै आइया थानायमोनब्लासो मोजां जागौमोन आइया थानायमोनब्ला बे सिख्लाया अबा दंहैयो मारो आइया गामियावबो दंना गैया ना पुलिसासो हमबाय मोनसे फंसे जेबो खबरबो गैया आंबो दा गामियावबो फन खालायनो नाम्बारबो गैया आइया थानायमोनब्ला बे सिख्लाखौ थोबसेबो गिनाय नङामोन आङो दा नाथाय आं एसे गिनायबो मोनदों जायखिजाया बे बोरायखौनो मोजाङै फासायखानांगोन आं जाहाथे बे फिसाजोनि मोनसेबो फंसेबो खोथा खोनासङा बोरायनि मेगननि नोजोराव बोरायनि सिगाङाव मोजां जाना देखायनांगोन आं होमब्लासो आंनि प्लेनिंआबो साक्सेसफुल जाखागोन आंखौ होखारगोन बापरे डेन्जार मानसि माथो खामानि मोनगोन ना आंलाय बेयावलाय थारमाने माइफोरखौ बेयावनो सोखायो बेनिफ्राय लांबाय आरो साप्लायाव बापरे जेखिं थाङो एखिंनो माइ गोजा माथो क'क्राझारावबोसो बेबायदि गैबावा खामानिखौसो दा मोनगोन ना मोना बस्ता थिखांनायबाबो जागोन माइ सोनायबाबो जागौमोनलै ओइ आदा औ मामोन आदा बेयाव माबाफोर खामानिफोर मोनगौमोन नामा मोननोबो हानाय आं मिथिया बैखिं माबाया दंथां टिम लिडारा बेनाव सोंनो थां सुपारभाइजारनाव अबेखिं बै हनै बै मोनसे खोला साइडथिंदि न' दंना मोनसे थिं न' गोजौ बे साइडथिं मोनगोन दे औ दे सान ओंखारबानो मानसिफोरा खामानि नागिरनो फैयो बेयाव मोनगोन ना आखायाव फैसा गरसे गैला 100 थाखा होबाबो मावसिगोनलै आं दिनै बिराद ओंखाम उखैथारबाय आयै पापाखौ गुबुन हस्पिटालाव लांनायासो हामगौमोन खोमा बे जायगानि डाक्टारफोरखौ मोजां मोनाखै आङो अबाव लांबावनो आइ दिसा आगोलबो लांबायानो हामनानै आरो जाफिनबाय आरो बे हस्पिटालावनो आगोलनिफ्राय देखायखाबाय दङ नोंसा पापायानो इमारजेन्सि जाखाबाय दा मा खालायबानो अबाव लांबावनो बेनिया सिटुएसनानो गाज्रि जाना दङ दा खिजानि आयै गुबुन जायगायाव लांब्ला मोजां डाक्टर मोनब्ला हामगोनानो पापाया डाक्टाराथ' दा नायगासिनो दिनै सानसेया थाथारनांसिगोन गाबोनफोर मा खालायनाय जायो जानाङि बेमारफोराबो आंनि फिसानावसो 2 मोनथाम जाबाय मालायफोरा बेसे लोङो जायो बेमारानो जाया आंनि फिसालायासो बेमारा हमनो मोनबाय थाब खालाय आरो बेसेबांबा ट्राकआव सोनो दंबावोसो माया माबार मा लेजि नोंसोरो खासेव बैसा खामानि मावो माबार लां दिनै खामानिफोरा बिराद स्ल' जागासिनो नांगौ बायदि जायाखैयानो नांगौ बायदि ट्राकफोरखौ बुकिंखौनो खालायनो हायाखै अलसिया जादों दे नोंसोरो अलसिया जादों माबार ट्राकफोरा बुकिं खालाय जेब्लानिफ्राय नोंसोरनो साहा होग्रा जादों खेबथाम सानाव अब्लानिफ्राय नोंसोरनिया खामानि मावनाया लेजि जादोंना माव माबार फास्ट रायनायाव एक्सपार्ट माथो बेनो नायो खोमा बेनावनो सोंर' साला बे मजदुर मावग्राफोरनो अननाय देखायबा बांसिन जायो अननानै साहा खेबथाम होग्रा जाबाय बेनिफ्राय मावनायासो लेजिद्राय जाबाय बिसिना सार मा सार आं रनि बर' औ बेनिफ्राय मा दिनै सेलारि जाया सेलारि नङा सार माने आं खामानि नागिरना फैदोंमोन सार गैया खामानि गैया बेयाव अलरेडि गोबां मानसि जानानै दं बेयाव बुकिं सार
आं जि खामानिबाबो मावगोन जाबाबो मावगोन आङो आरो सानसेयाव 200 हाजिराबाबो मावगोन आं सार आंनो सार अननानै खामानिखौ होथार सार आं ग्रेजुवेट आं सार आं ग्रेजुवेट फरायनायसो ग्रेजुवेट बिए पास खालायदों नोङो औ खालायदों सार नाथाय बिए पासनि थाखायथ' खामानि गैया बेयाव बस्था थिखांनायसो बेयावथ' लेबारनिसो खामानि मावनांगोन नोङो सार लेबारबाबो जायो जाबाबो जायो आं जि खामानि मावो जा खामानि मावनो होयो बेखौनो मावगोन सार आं दिनै सानसेनि थाखाय बेखौ लाखिनायानो हामसिगोन नामा खामानिया लेजि जाना दङ खामानिखौ दिनैनि थाखाय मावनो हागोन दिनै आंना माने एसे लेबार खम जानानै दङ दिनै मावनोबा मावजागोन नाथाय गाबोननिखौ आं गेरेन्टि होनो हाया दे अलरेडि जोंना गोबां लेबार दंखायो नों दिनै मावनोबा मावजागोन जागोन सार जागोन बै ट्राकखौ नुदोंना नोङो बेयाव मानसिफ्रा बस्था रोगागासिनो नोंबो रोगाहैदां होमबा बेयावनो जागोन सार जागोन रोगागोन आं आरो खोनासं हाजिरा खिन्थु नोंना दिनै 80 थाखाल' जागोन दे मानोना नोंना सानसे थांबायानो दसेल'सैसो जागोन सार जागोन मोनजाबानो जागोन आंना मा जातनि मानसि फैलै बिए पास जाना बस्था थिखांफैदों दे थाथ' नोंसोरो आयै नोंसोर थांनायावनो मोनाहैगोन माथो आरो अखा बोथोरबो नोंसोर फैफिननो हागोन आरो दिनैनो नोंसोर दैसो मोनगोन नामा नायनोसै दा फैनो हायो ना हायाथाय नोंसा मामायाबो आरो बेसे मा अबस्था जाना दङ ओजों थाना नायग्रोनि फैब्लाथाय फन खालायगोन दे जोंफोरो आयै बांद्राय अखा हाबा फैनो हाया बायदि मोनबा फैनाङा हस्पिटालावनो हर थाबानो जाबाय हर जाब्लाथाय एसेबां अखा हानायफोराव रिक्स लानानै फैनाङा नोंसोरो ओजों था जागोन दे बांद्राय अखा हाब्ला जोंफोर फैया ओजों थागोन नोंसोर खालि मोजाङै थाबानो जाबाय दरजाफोरा मोजाङै फांथेना थाबानो जाबाय दे थाथ' नोंसोरो आरो नै जोंफोर फैयाबो जानो हानाय माबा अखाया जुदि बांद्राय हायो दैया दैमानि दैया बारायनो हानाय दे नोंसोर एसे थाल लाना उन्दुबानो जाबाय बेयाव ओरैनोबाबो दैबाना जाखायो नोंसोर एसे हर गेजेराव बांद्राय अखा हाब्ला थाल लाना था दे आयै जागोन दे मा जाखो बे हाला दाखुवा पापिस्थ'आ फैनो रोंदा नामा बेसेबा साननिफ्रायनो जोंनि न'आव थानो होननानै गाख्रबबाय दंमोन नाथाय दिनै सान्स होनायखाय दिनै मानसिया गैया गोमानानै दङ दहायनोथ' ओंखारलांदोंमोन बियो दासिम फैनांगौमोन नैबे पापि बुरिया मायबा मोनथिबाय हमनो हादों नामा बियो आं एक्टिंसो खालायदों होननानै नैबे लान्थिया लावथख्रिया मायबा खिथाबाय आंथ' बिखौ खिथानाङा होननानै बुंदोंमोन आरो बिखौथ' आं दमहोखादोंमोन बिखौथ' दानिसो आं फन खालायदोंमोन खिथायाखै होननानै बुंदोंमोन होमब्ला मा हालाया मोनथिबाय नामा बियो जोंफोरनि प्लेनिंखौ मोनथिजोब्बाय नामा जोंफोरदि प्लेनिं खालायगासिनो नाटक खालायगासिनो बेफोरखौ मोनथिबाय नामा बियो जोंनि प्लेनिंखौ हमनो हाबाय नामा बे एक्टिं खालायदों होननानै हमनो हादों नामा मानोथो फैया होमबालाय मा खालायनो दा मोनथिमारबाय नामा बियो थानोनो सुखुला दा आङो इसेबां खस्थ'यै प्लेनिं खालायनानै साला बाप्पि बोरायखौ जोंनि जालाव फासायनो नागिरबाय बे फासायनो मा खालायनो आं माबोरैथो मोनथिखो बियो मोनथिनोथ' नाङा जों रायज्लायनाय समावथ' बियो गैयामोन होमबा मानो फैयाखै बियो मोनथियाखैबा मानो फैयाखै नै गाबोनफोरसो फैगोन ना बिबो मायबा गिदिर प्लेनिं खालायदों जानोबो हानाय बिबो जोंफोरबायदि मायबा गिदिर प्लेनिं खालायनोबो हानाय साबधान रितु समफारिनि थाखा आं रेडिखा आं जेरैबो रेडि आं थैबा थैगोन बिखौबो बुथारखागोन लागै आं गावनो थैगोन थेवबो बिखौ दोना आं बिखौ थांना थानो होआ आं नोंनो खिन्थादोंमोन बे बोराया अबाव थायो एड्रेसखौ आयै आं मिन्थिगौ बे बोराया अबाव थायो आं थांनि र' थाङाबा बिनिफ्राय बुंबानो जाबाय आंखौ बारा फाग्लि जादों होननानै होमब्लाना बियो खुसियावनो थानो हायैनि फैगोन बियो फैया होननानै सानब्लाबो फैगोन बियो आयै बुंगोन आं बेबायदिनो आं होमबा थांसै नागिरनानै थां मोजाङै थां साबि आरो मोजाङै साबधान बिराद सालाक बे बोराया नोंखौ हारसिं थाब्ला माबोरैबा बुंनो हानाय बियो खोथाफोरखौ फिदिंनानै नों मोजाङै नोंनि खोथायावनो नांथाबना थाबानो जाबाय आयै मिन्थिगौ आं बे बोरायखौ माबायदि नों टेनसन लानाङा आं लाना फैगोन बोरायखौ थां आबौ थौ माबोरै थौ जोंहानाव
माबारै मा जाखौ आबौ आं मा बुंनो आबौ आइया आइनि आखला बांद्राय गाज्रि जालांदों फाग्लिनि सायाव फाग्लि जालांदों बेखौ कन्ट्रल खालामनोनो हाख'वाखै नार्स सासे लाबोदोंमोन बेखौबो खर' बुना होदों बेनिफ्राय नार्सआ खारबाय गिनानै आं कन्ट्रल खालामख'नो हायाखै आइखौ हारसिं आबौ थौ आंजों जोंहानाव इन्ट्रेस्टिं निउस नुदों जाय फिसौज्लाया आंखौ सानसे समाव गनायना लायाखैमोन होखारहरदोंमोन न'निफ्राय बे फिसौज्लायानो दिनै आंखौ लांनो फैदों आबौ जोबोद दुखुनांथाव खोथा माथो दा मा खालायनो हामगोन होनबा खाबथाना दोनाखै नामा नोंसिनि आइखौ हमनोनो हायाखै माने अरजानो गिनानै बेखौ माने मा होनो आरो नों थांब्ला गावनो नुगोन आइनि आखला बेसेबा भायलेन्ट जाथारदों हमख'नोनो हायाखै हौवा मानसि बायदि जाथारदों हमख'नो हाया बेसेबा बोलो जादों आरो फाग्लि बायदि अरनो नागिरो गाख्रबो माबा माबि खालायनो नागिरो सुनो नागिरो माबानो नागिरो बुनो नागिरो माबोरै थौआबौ जों सानैबो थांनानै माबा मोनसे खालायनांगोन आइखौ हमख्रबनानै खाथाबनानै नांगोन आंनि मुङा हाला मावों फालाबाला आबौ थांगोन मानोथो दहायनो लिंफैदों नोंलाय आंबो एसे खामानियाव बिजि दंमोन थौ औ थौ नोंनि साननाया माब्लाबाबो जाफुङा नोंनि मोखांखौ नुब्लानो मोनथियो आं नों आइनि बेबायदि बाथ्राफोरखौ होननानै बेसेबां मोजां मोनदों नोङो आइखौ फाग्लि जादों होननानै बिराद दुखु मोनबायलै आङो बेबायदि जानायखाय थौआबो थौ माबार थौ खाथाबना दोनगोन बेखौ जेरावबो थांनो हायि बायदि आरो बाराबा बेखौ तेजपुरावसो हरनांसिगोन फाग्ला फाथ'गाव मेन्टेल हस्पिटालाव औ आबौ फै माबोरै तेजपुर मेन्टेल हस्पिटाल थौ आबौ थौ